गावनि सोलेरफोरखौनो साफायनानै हरग्राबो दङ। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ बरायबावनाय जाबाय। नोंथांमोनाथ' बयबो मिथियो जोंनि बर'नि गेजेराव गोदान गोदान इउटुबारफोर अनेक फैगासिनो दं होननानैहाय, नाथाय बै इउटुबारफ्रा गुबुन सासे इउटुबारखौ एबा सोरबा गिदिर इउटुबारखौहाय बदनाम खालामनानै मान सनमान हानि खालामनानैहाय बैसिनि नामखौ गाज्रि खालामनानै गावसोर इउटुबाव जौगानो लुबैनायखौ जोङो नुनो मोन्दों। बे भिडिअ क्लिपफोरखौ आङो नोंथांमोननोहाय दिन्थिनो गोसो जादों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दारमासनि आं भिडिअ बानायला खिब्रमा गारि गेर गेर सालायबाय थाबाय जोंला मोनला फुंथिखोनाव खुख्रेमा हौलां मासथे नोङो। बे भिडिअ क्लिपफोरखौ आङो नोंथांमोननोहाय दिन्थिनो गोसो जादों। नोंथांमोना नायलांब्लानो खुख्रेबनोल' लुबैखायोलै आं माइरि बैसिनि बाइकखौहाय। आं न' सिङाव हाबनानै थाला, सिरि रावबो बाइक सालायनायखौ खोनाया। जेब्ला आं भिडिअ खालामनो ओंखारबाय जाबाय, खिब्रमा गारि गाबलाय, बाइक सालायलांलाय, सैमा सुंलाय, सोरबा होख्रावलाय, सिथोबसो मोनला दखन थिखोना खुख्रेबना होजोबलां मासथिनि सैमाफोरनि गारिखौ साला मोनबाय सालायबाय थायो साला। सुआफ्रा सालायनो दोनदोरा सालायनो बें थांखा सिरि थाहै मा थांलाय फैलाय खालामो, नै थाङो नै फैयो, नै थाङो नै फैयो, 1 मिनिट गाहामल' थायो, नै फैबाय, नै थांलायबाय। जोङोलां सिथोबफोरनि गारिखौ मोनला सावनानैसो थांजोबबायलै आं मासथिनि लामायाव दोनजोबखायोलै। गोबांथार सिख्लाफोर हरो आंनाव। आच्छा, गावनि सोलेरफोरखौनो साफायनानै हरग्राबो दङ। खिबु थाफ्लि गुसुं गुसुं ड्रेस गाननानै ओरैबायदि खालामो बिसोरो, रागा जोंथावा मिनिथावा बैफोरबायदि खालामनानै होयो। आरो नोंथांमोना सिगाङाव नायबाव। बेफोरबायदि बानायग्राया गावहा कन्टेन्ट सोरजिनो खिबुआव दम गैया। मानोना बिसोरो मालायखौ मान सनमान गैयि खालामो मोजां मोनग्रा मानसिफोर। गोरोन्थिया मावा बयबो मावो, नाथाय बेखौ बुंनो थाखाय टाइम दङ। सानफ्रामबो अखा नायब्लानो भिडिअ क्लिप हास'नानै बेफोरबायदि मेम्स बानायनांगौ, गाज्रि हगारनांगौ, बेखौ मान सनमान सेस हानि खालामनांगौ, बेफोरबायदि नङाना। बेखौथ' रस्टिंबो होननानै बुंजाया। मानोना रस्टिंआ बेफोरबायदि नङा। नोङो जकिं राव बुंनानैहाय मानसिफोरखौ मिनिहोनो हानांगौ, बेखौसो रस्टिं बुङो। बिसिनि थाखायनो आङो मा खोथा सावरायबाय थाबावनो, बुंब्लाबोथ' बिसोरजों गाज्रिसो जाखायो। बिनिखायनो आङो बिसिनि चेनेलखौ मोनसे नाम दोननो सानबाय। नोंथांमोना जायनाखि बेफोरबायदि बानायो बैसोरो चेनेलनि नामाखौहाय ब्रेंशट दोननानै लाजोबदो। ब्रेंशट 1, ब्रेंशट 2, ब्रेंशट 3 बेफोरबायदि दोननानै लाजोबदो। आरो नोंथांमोना जुदि बानायनो गोसो जादों मालायनि महर मुस्रिखौ मान सनमान हानि खालामनानै नङा। बिसोरबो गोरोन्थि मावो मानिना लाबाय आं। नाथाय अखा नायब्लानो बेफोरबायदि मेम्स बानायबाय थानांगौ, गाज्रि बानायबाय थानांगौ, बेफोरबायदि नङा। बे नोंथांमोना जेनाखि सानदोंना नोंथांमोना रस्टिं जायो होननानैहाय, बेखौ रस्टिं बुङा। बेखौ मा होनो हिन्दीयावहाय, किसिको मजाक उड़ा के खुद अच्छा लगता है, हिन्दीयाव होननानै बुङो बेखौहाय। मालायखौ मान सनमान हानि खालामनानै मोजां मोनग्रा। लोगोफोर, आङो दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। आं गोबाव खोथाबो बुंला, गोलावबो जाबाय भिडिअआ। बेखिनिखौनो बुंनानैहाय आङो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय जय बर' हारिनि। आरो रस्टार जानो गोसो जादों, कमेडि बाथ्रा बुंनो गोसो जादों, जेबो बादा गैया।